खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथाङा गोजान जायगायाव दावबायहैयोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। वृष राशि। हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथाङा सोरजोंबा गाज्रि खामानियाव खोख्लैजानो हागौ। सांग्रां जानांगोन। कर्क राशि। गावनि मोजां मोननायखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। खुसिनि सान जागोन। सिंह राशि। नोंथाङा गावनि मोननो गोनां मुवाखौ खोमाना लानांगोन। गाज्रि सम। कन्या राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा जागोन। धोन दौलत आरजिना लानो हागोन। तुला राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। बयजोंबो अनजागोन। वृश्चिक राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन। गोजौ फारसे दावगालांनो हानाय नङा। धनु राशि। नोंथांनि साननायनि बेरेखा जानो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनगोन। मकर राशि। नोंथाङा नुफेरै जायगायाव दावबायहैनो गोसो जागोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कुम्भ राशि। नोंथाङा गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ। गोसोआ उरां फारां जागोन। मीन राशि। नोंथांनि जौगानायखौ नुना गुबुना हिन जागोन। सोरनिबा गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।